राजु नार्जारिया जोंजों समान समान आन्दोलन खालामनायाव दंफायो। राजु नार्जारियानो एनएसनिफ्राय अमा मिशनखौ बोरै लाबोदों बे एन्टायार प्रमद बर'नि दिनै देरनाय लावनाय राजुनि अबदान दङ। बिथाङा विधान सभायावबो थगायबाय, एबारावबो एमपिनि फार्स्ट पेनेलिस्टआव होनानै बिथांखौ खनसेबो थगायबाय। राजु बायदि व्यक्तिनि थाखाय बिनिख्रुइ दुखुनांथावसिन आरो मा थाबावगोन। जयन्तखौ होनायखौ खोब सारप्राइज। दा बेहायनो आङो मैया दाखालिनिफ्रायनो बुंबाय थादों, मिडियाफोरनि सिगाङाव बुंबाय थादों जे प्रमद बर' बिथाङा दिनैहाय एबसुनि बोसोनखौ लागौ। বিজেপির নেতৃত্বত ইউপিপিএলৰ নেতৃত্বত আমাৰ এগ্ৰি পথাৰৰ একো কাম কৰা হোৱা নাই। এছিয়াও क'क्राझाराव सबसे देरसिन नर्थ इस्टआव टेक्सटाइल इन्डास्ट्रि बानायगोन आरो बे टेक्सटाइल इन्डास्ट्रिया बांलादेशजों कानेक्सन जागोन। कंग्रेसनि माने टिकेटखौ मोननो हाबाय माफोर जागोन गमामायैनो मोनमारबाय नङा होमबा। आसा खालामोब्ला फिथाइया थायो। जोङो नाजानायखौ सब समाय थाबाय थानांगौ आरो फोथायनाय थानांगौ। ओमफ्राय मावनायनिफ्राय माला फावसायनाङा। आङो एक्चुअलि फिथाइखौ नायाखैमोन, आङो मावबाय थादों ओमफ्राय फिथाइया हारसिंनो थायदों आरो मोनदों, बेखौ मोनजादों। बे मोनसे स्टेजनि डेभेलपमेन्ट। नंगौ नोंथां सोंनाय बायदि आङो दिनैनि बे बुब्लियाव कंग्रेस हिसाबै जोङो बेबायदि क'क्राझार ओनसोलनिफ्राय केन्डिडेट मोननाया गोबावसैमोन। बेखायनो बयबो रायजो राजाफ्रा आंजों लोगोसे खोब खुसि जादों। जोङो बिपिएफजों एलायन्स जाबाय थानाय समावहाय 17 बोसोर 20 बोसोरनिबो बारा जोङो बेबायदि जोङो जेबो सुबिदा मोनाखै। एमसिएलए मोनाखै, एमएलए मोनाखै, एमपिखौथ' बादानो हो। दिनैहाय नाजानाय क'क्राझार टीम हिसाबै मेक्सिमाम पारफरमेन्सआ दङ। बे हिसाबै दिनैहाय दिल्लीया एपिसिसिया रायजो राजानि लुबैनायखौ खोनासंनो गोनां जादों। बे हिसाबै आङो दिनै केन्डिडेटखौ मोननो हादों। आंहा गोजोननाय दं। कंग्रेस फेमिलि इज भेरि हेपि एन्ड बिटिआर Congress Premi lovers are also very happy. We are equally happy and I am happy. UPPL हानजाया जयन्त बसुमतारी एमएलए खौहाय बिजाथि महरै फसंबाय आरो हरिबेरे काजोले बिपिएफ दासिमबो बिजाथिनि मुंखौ फोसावनो हायाखै। UPPL नि बेलायाव खोब सारप्राइज। I am really very sad with the situation with Mr. Raju Narzari. राजु नार्जारिया जोंजों समान समान आन्दोलन खालामनायाव दंफायो। बिथाङा प्रमद बर'नि सेक्रेटारि, बिथाङा प्रमद बर'नि पिए, बिथाङा प्रमद बर'नि लाइजाम लिरग्रा, बिथाङा प्रमद बर'नि लेपटप दैबायग्रा, बिथाङा प्रमद बर'नि एनजिअ दैदेननानै प्रमद बर'नो बोरै लाइजाम लिरनांगौ बेखौ फोरोंदों। बिथाङा बे राजु नार्जारियानो एनएसनिफ्राय अमा मिशनखौ बोरै लाबोदों बे एन्टायार प्रमद बर'नि दिनै देरनाय लावनाय राजुनि अबदान दङ। दा राजु बिथाङा विधान सभायावबो थगायबाय, एबारावबो एमपिनि फार्स्ट पेनेलिस्टआव होनानै बिथांखौ खनसेबो थगायबाय। राजु बायदि व्यक्तिनि थाखाय बिनिख्रुइ दुखुनांथावसिन आरो मा थाबावगोन। दिनै नुबाय नोङो क'क्राझाराव आदा डक्टर बेरलाव खारजि मोनहा मानसि नङा, राजु नार्जारि मोनहा मानसि नङा। इउपिपिएलआव बेसेबांबा गेदेर रोंगौथि गोनां क'क्राझार जिल्लायाव मानसि दङ, बिसोर रावबो मानसि नङा। मानसियानो गैया दिनै इउपिएलआव प्रमद बर'जों गोन्दो फरायनाय गथ'फ्रा ज' जाजाय दङ दिनै, जायफ्रा जेबो सुबिदा मोनाखै। दिनै सासे एमएलए जाखानाय जयन्त बिथांखौ मानो होखो। आंहा जयन्त बिथांनि सायाव जेबो गाज्रि मोननाय गैया, खिन्थु जों बयबो मोनसे इस्युजों फैबाय थानाय, बयबो सोरनिबा मोजांखौ जों लुबैयो। जेखि अपोजिसन पार्टियाव थाया मानो, आं कंग्रेसआव दा थाथों बे बाथ्रा नङा। नाथाय मोजां हाबाया बयनिबो गेजेराव जानांगौ। आं दिनै राजु नार्जारिखौ होआबालानो बा सोरबा डक्टर बेरलाव खारजि बिथांमोनखौ होआबालानो जयन्तखौ होनायखौ खोब सारप्राइज। दा बेहायनो आङो मैया दाखालिनिफ्रायनो बुंबाय थादों, मिडियाफोरनि सिगाङाव बुंबाय थादों जे प्रमद बर' बिथाङा दिनैहाय एबसुनि बोसोनखौ लागौ। He would like to listen the advice of the UPPL people. He would like to listen the advice of the APSU. He like to listen the advice of the well-wisher of the UPPL team. But he cannot. बिथाङा दिनै ओरैबायदि सासे गोहो गोलोन्दां प्रमद बर'आ गावनि बे बिटिसिनि चिफनि मर्यादाखौ लानानै, इउपिपिएलनि मर्यादाखौ लानानै बिथाङा दिनै गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया, गावनि डिसिसनफोरखौ बिथाङा खालामनो हाया। प्रमद बर' डाङरियाए যি ভাবে সেইটোহে কৰিব নোৱাৰে। प्रमद बर' डाঙৰীয়াৰ কাৰণে বেলেগ আন এজনে ডিচিশন লয়, সি যি কয় সিয়ে মানে। আজিৰ তাৰিখত চাওক, জয়ন্ত ডাঙৰীয়াই অলৰেডি এজন এমএলএ, সেই এমএলএ লৈ আহি এমপি কেণ্ডিডেট বনোৱাৰ মানেটো কি? ইয়াৰ অৰ্থটো সেইটোৱে। बिनि मिनिङानो जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मायासो बुंदों नोंसोरो गोदाव सोराव दासान, एबारनि केन्डिडेटआ जयन्तआनो जानांगौ। জয়ন্ত হারে জিকে কোনো প্রবলেম নাই, তার এমএলএ টু ভাল থাকিব। সেই গতিকে জয়ন্তক দিবা লাগে। মোর কেণ্ডিডেট আছে, আন এজন বেলেগ কেণ্ডিডেটক মই লৈ যাম আৰু জয়ন্ত ডাঙৰীয়া এনেকুৱা হ'ব আৰু কোনোবা এজনে আমাৰ মাজত এই তিনিকোণীয়া বিজেপি, ইউপিপিএল আৰু বিপিএফ
কোনোবা আরো অলপ দুখ পায় আরো নির্দলীয় থিয় দিবই গতেই আমার প্রক্রিয়া হিটো হল হিমন্ত বিশ্ব शर्मा डांगरियार खोथा बेखायनो रायजो राजाफोर नोंथांमोना खोब साबधान जा प्रमोद बर'आ नोंथांमोन साननाय बायदि बे मावनाय नङा UPPL नि रायजो राजा पार्टी मोजां मोनग्रा बिथांमोन नोंथांमोननि साननाय बायदि बिथाङा मावनाय नङा बिथाङा कमप्लिटलि हिमন্ত বিশ্ব शर्माया अकमनि मुख्यमंत्री जेखौ डिक्टेट खालामगोन बेखौसो मावगोन बेखायनो नोंथांमोना बेबायदि गोदाव सोराव लिडारशिपनि उन थानानै नोंथांमोननि दाम गोसा समखौ आद्रि खालामसासे नोंथांमोना दले बले फैदो कंग्रेसआव वी आर ओपन नोंथांमोनखौ जों बयखौबो वेलकाम खालामदों फारसेथिं नोंथाङा सोंनाय बायदि BPF आ दिनैसिम होआखै BPF आबो दिनै होथ'नाय नङा बिथांमोनाबो सोरनिबा खोथाखौनो नेबाय थादों आरो बे सोरनिबा खोथाखौ नोंथांमोना आं दिनै डाइरेक्ट होनो साना आं बेखायनो बुंदों दिनै खोब दुखुनि खोथा बर' लिडारफ्रा दिनै आन्दोलनखारि जोबमोन बिथांमोना आन्दोलननि स्पिरिट गैला बिथांमोना कमप्लिटलि गाव गावसिनि सुबिदा बायदिनि थाखाय गाव गावनि प्रिभिलेजनि थाखाय गाव गावनि गाज्रिनि थाखाय मोनफ्रोमबो जातीयताबादी इस्युखौ कमप्रमाइज खालामबाय आरो बे बिथांमोननि नाजानाय BPF नि डिजाइन BPF नि पलिसि कमप्लिटलि दे हेभ सल्ड आउट टु हिमন্ত বিশ্ব शर्मा बेखायनो BPF आनो जा UPPL आनो जा बिथांमोना आजिर थारिखआव मिनिंलेस बयबो रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना दले बले फैनानै कंग्रेसखौ समर्थन होफै गर्जन मोसाहारी बिथांखौ नोंथांमोना नोंथांमोननि दाम गोसा भटखौ होनानै होद आरो देरहाहो आङो दिल्लीयाव बे BTC नि थाखाय खामानि मावफैगोन आङो दिल्लीयाव थांनानै गासैबो BTC नि जाति जनगोष्ठीनि जानानै आं हाबा मावगोन फैबाय थानाय इलेक्शन केम्पेइननि थाखाय कंग्रेस हानजाया मा इस्युखौ लानानै फैबाय थानाय इलेक्शन केम्पेइनाव बिसायख'थिनि बे निर्बाचनाव कंग्रेसआ एजेन्डाया बेनो मुद्दाया बेनो इस्युआ बेनो बे गोदोनि इस्युआनो दाबो सोलायाखै जे जोंनि गेजेराव एग्रिकालचार सेक्टराव आबादनि सेक्टराव उन्नति नांगौ जोंनियाव दैनि बेबस्था गैया सुइस गेटनि बेबस्था गैया इरिगेसननि बेबस्था गैया दैया बेबस्था गैयाबा जोंनि माबाजों आबाद मावनो दिनैनि जुगाव टेक्न'लजि जुग बिगासे हायावनो 50 मन 100 मन माइ मोनो दिनै बेखौ जोङो खालामोब्ला मोनसे न'खराव आंनि डिजाइना बेनो कंग्रेसनि डिजाइना बेनो MNP मिनिमाम मा होनोलाय निट प्रग्राम दा बे हिसाबै जोङो बेखौनो लादों मोनसे न'खराव जुदि এটা পরিবারে যদি 2টা বিঘাকৈ মাটি থাকে যথেষ্ট আমি অসমৰ পৰা দৰিদ্ৰতাটো হেক কৰিব পাৰিব কাৰণ मोनसे বিঘাयाव जोङो সিজন মনে आबाद मावोबा 100 मन माइ बिगानायाव जोङो 200 मन माइ दा मोनसे न'खराव साथाम साब्रै साबा 5 जनके बेसि মানুহ নাথাকে এই 200 मन माइ আমি খাই দা হিটো বিক্রি কৰি আমাৰ লৰা ছোৱালী খাতা কলম স্কুল এডমিশন ড্ৰেছ পেছ আমি কিনিব পাৰো এই গতিকে আমি বেসিক নিডটো আমি মিট কৰিব দিয়া এই গতিকে আজিৰ তাৰিখত বিজেপিৰ নেতৃত্বত UPPL নেতৃত্বত আমাৰ এগ্ৰি পথাৰৰ একো কাম কৰা হোৱা নাই बिथांमोना बेसिक डिजाइनानो गैया जोङो बे बेलाखौ मावगोन द्वितीयआ जाहैबाय जोंनि गथ' गथायफोरनो जायफ्रा स्कुल कलेज बायदि बायदि डिप्लोमा डिग्री पास आउट जाबाय बिथांमोननो साख्रि बाख्रि बेबस्था नांगौ बे साख्रि आरो बाख्रि बेबस्थाया खालि जोंनि गभर्नमेन्ट साख्रिखौल' होना जोङो प्राइभेट बेबस्था खालामगोन बेखायनो जोङो कल कारखाना इन्डास्ट्रिखौ गायसनगोन जेरावबो जोंनि डिजाइना जाहैबाय BTC आव क'क्राझाराव सबसे देरसिन नर्थ इस्टआव टेक्सटाइल इन्डास्ट्रि बानायगोन आरो बे टेक्सटाइल इन्डास्ट्रिया बांलादेशजों कानेक्सन जागोन आरो जोंना 8:30आव जै बेल बुनाय लोगो लोगोनो बै रिफाइनारिनि बायदि बै BTPS नि सालाकाथिनि बायदि हाजार मानसिया बाय हाबगोन आरो मावनानै दांनानै जानायनि साख्रिनि बेबस्था जागोन आरो बेबायदिनो जोंना औवाया जोंनि मेन प्रडाक्शन बाहाय औवाखौ जों तामिलनाडुआव हरो औवाखौ अन्ध्र प्रदेशआव हरो दा बेखौ जों हरा जोङो बाहाय बेम्बु पेपार मिल लाबोनानै हाजार मानसिया बाहाय एमप्लयमेन्टनि बेबस्था मोनगोन दिनै BJPआ दिनै UPPLआ गय सुफारिनि दामखौ साडेनलि ड्रप डाउन खालामदों माने बिथांमोना बर्डाराव बारहोआखै बारहोयैनि खारनानो बेनो जे मोनफ्रोमबो फिसा फिसा डाঙर हुरु डाঙर जिमान ব্যৱসায় बिला আছে এই ব্যৱসায়ক BJPৰ ডিজাইনটো সবকে বঞ্চিত কৰিব আৰু টাকাৰ পইচাৰ ব্যৱস্থাটো একেবাৰে নাইকিয়া खालामगोन बयनिबो थाखा खामायनायनि बेबस्थाखौ बिथांमोना इमथि खालामगोन आरो बयखौबो गरिब दरिद्रता खालामनानै इलेक्शनाव क्लां क्लां फैसानि आंखाल खालामगोन आरो बिथांमोना फैसा साडलानानै इलेक्शनखौ गेलेनो नागिरदों बेखायनो रायजो राजाफ्रा साबधान जा बिथांमोननि डिजाइना जोंनि रायजो राजानि डिजाइन नङा बिथांमोननि डिजाइना हेडलारि डिजाइन बाय हुक एन्ड क्रुक बिथांमोना देरहानो सानदों नाथाय रायजो राजा जुदि ज' फैयोब्ला ओंखारबोयोब्ला आरो कंग्रेसखौ समर्थन होयोबा बिथांमोननि बे एनाय अत्याचार आरो हेडलारि जे डिजाइन बे गैया जागोन जोबथायाव मोनसे कुइसन UPPL आरो BPF सोरजों कन्टेस्ट जागोन होनना सानो UPPL आरो BPFआ कन्टेस्ट जाया बिसोर मोननैबो मोनसे पार्टिनि मानसिसो मोननैबो BJPनिनो A टीम आरो B टीम
कन्टेस्टआ जागोन कंग्रेसजों आरो बिजेपिजोंसो जागोन। थेंक इउ।